Titi edisi nenge jongjoto no osa mutai ni kha kaham ta jiwa ya faru. Kha khayo chini osa ni hamari jengman mang tongtung. তো চীন ত্রিপুরাসা যারা তংমেক হয়তো বাচ্চা খবর নাগিয়ে जोंहाबो পরবর্তী চিন্তাধারা খাইম তোমাকে বুট না দেয় কিন্তু তাদের কাছে Biro bilayo kaisa no hamjamna riut yano pari kobuni dafani borong no বিশেষ করে চিনি পশ্চিমা বাই ইয়াকাবা হিন্দুস্তানি রং বরনা সারি জানাই आं कग्लो बिना थांला गोबां जागा जों दिनै प्रग्राम खायफैगा गाय म खोदोंते सारिना नर खाबाय थुबाय काहां गाया जागोन हिनै खा खायनो आं किस्सा कक सामानि वरनो पाइरिका जतननो हामबाय रामचंद्रघाटनि आंनि सदरता बिसि दङ 7टा गाव पन्चायत दङ जत जागानो सारि दाय खोथों बागै रिजाखा असानि बागै जे बागमुं जे दंमानि जत जागानो जों बाखाथिनि सारि म कायसा सिनि पाइथाक तम गावसब पूर्व रामचंद्रघाट अमन पाइथाक अम चिनि बटपल्ली बुथिजागो और चिनि बरबाय बुनि दफान बरबाय करंजा घर चिनि मेम्बार दङ चिनि मेम्बार बंजाबो दायित्व दिक्लांखा जेगा बंगर जों जेमान माने दिक्लांखा एगागाय आं खाख्लायो असानि जरावो केबो मुंखरै कुनो वाले मुंखरैखाय कसां कसां खानो पायने ब्लाइखाय तिनि माने खासांखा तामनेखाय जत जागानो आं बरंनो विशेष करे हिंदुस्तानी परिवार गुदुं जत नों खुंगनो कांसा कांसा खाय रिमाखा चिनि बरंनो खोथों जेमान साक आं दिखा 90% इमनो दिखा मका किसा इनको जनरल एलाका गांव पंचायत पूर्व रामचंद्रघाट मखाय अरखाय चिनि गांव सभा मेम्बर दंखानो बर बंचित खाइजागो अन्यनो जारा पावर तनाय रबाय और बर पुंग खाइजागो मानथायरो सेफला जाखो आहिपानो आनि रामचंद्रघाटनि बर और जारा तनाय रना सेफलाया बर म खाइरो
बनर बर सानमाना मानदक मन्दिर गानो कायसा सेट सानमाना जिरिखा तारपरे का लामार बय मेरामत खाइजाक बैसा आगामी दिनाव बर मार्केट सेट जागा करे बर जागा लेखा आरो मार्केट सेट खाइदने बंगर 5-10 मार्केट सेट खाइदने खाखलायो आगामी दिनाव तेरे खाइ म जेनेरेल लेखा फनंखौ जों मनो तेरे डेभलपमेन्ट नितिसिम खुबै दङ एबं आगामी दिनाव ओ जे तिफ्रासा कामिरंनो जों बाहायके जोंनि एडिसि एलेका दावैमान अबनिबो जों सायख'बाय दङ अब्ला साबाय दङ जुदि 2026 डिलिमिटेसनाव जों जुदि गायनो हाया ओ जे प्रग्राम खालामनानै जों तिफ्रासा कामिरंनो जों एडिसि बिसिम सार गोबां माने बोरै रक टप गोबां मानै दं चला रकनि बुरा रकनि बागै खेब बाहायके वान सुगै दं नों बसखां रुनान बागै ताकलाय जरा मालिया के बुरा रंनो खाय जों खालि फुजा नायके बरन खाय चादर जोंनि थाय दुलाय रक नानि बागै जों वान सुगै दं गाबो आनि शुधु एडिसि एलाका 17टा सिनि आनि जे विधानसभा केन्द्रनि जत्त जागानो आंनि ताबुको दुर्गा फुजा हमते दिजानाय आ समयबो जों बुरा रंनो सिनि मेम्बारनि याकटेके लिस्ट नामु जों बरन पांनानि वान सुगै बसक जना नरै खाना तिनी दुर्गा पूजा नि तै दुर्गा फुजा नि जों सारि 2000 उपरिखा नि खतेन 17टा बिसि नखबैबो बायरोबो टोटल आनर जों कथा दंगो 24टा आनि गावसभा बाय नि को बिसि दंगो प्रत्येकटा जागा न खतेन कोन गावसभा 500 कोन जागा 400 का रिजाखा अमतिखाना रिगनाय माने जेता सारि रिगनाय सारिखाय हिन्दुस्तानी परिवार नाथाय नखुङो कायसाखाय आं रिखा जेता गमताचे आनि लिस्ट जे फाइबने केबल जों फिराबो रिया जतनानो मतामति रिबो हामबायसा